थांसैलै बा तुझोलाय थांसै रायख'फोर आं हाथारला नोंसोरखौ ना थाङा नोंसोर अखाखौबो गिया माथो ना गासै बिखार जा हिनजावफोरलाय गिलु बालु बबेनिफ्राय मोनबोयो आया kecil mungkin lah. Bukai malam. Dia malah macam gur heavy mal. Nah, berbeda karena ini dah kejar na, masih babu. Heavy mal nak mini deh, munculia. Kau kaiseran, pun lala dulu. Kerang mana? Ayo, kita mana ke? Hai, kita mana bal? Tangan mana mantel kau apa? Hei, pangkas buat jangan nih jibi yang di luar itu kerja. Masa ke? Hah? Pilih habda? Gunggut kan lena nih, nanggut gerak. Pilih habda, gunggut sengau. Kadang salah. Tanga, amprai uka apa ba? Tanga, nama ya. Ayo, siapa yang ngurus le? Tak, saya tangdeng, urangdeng. Uka apa? Nak gurun makai dan Jerman sih. Dan belek sih nuda le nung. Di oi neng kitina nunga. Kapten hola ni nak lanjut ke? Birat faigu गोनां आरो जायानो बे आदैनि हिनजाव जानो मोनदों ना गुरना जाहोयो ओंखाम संना जाहोयो टेनसन गैया जि सुना होयोनो थेख्ला सिबो खाफाल नांगौथ' बेबायदि हौवामोन ना दानि जुगाव जोंफोरनियालाय नै गंबुट गानलायनानै ना गुरबाबा हागोर मोना बिसारा गुरना होफेरजाया रावदोंबो deh guda rangkrep uka haba na bunale antu sini ya रायखसफोर जाबाबो थोनो रोङि हदाय हदाय केप्टेन हलानि नाखौ खतम नै बेहा बेसारा ना गुरि गुरि फिखं मानि गुग्ला ओंखारजोब्बाय मानसियाबो नै बिराद साफा गुफुर जाथारदों ना गुरि गुरि फिखं माबा ओंखारजोब्बायलै थिखोलाय रोंनो मोनगोन harla kamu bercanda ya bina, mendung dah, tegur, nih ses, maba nih, gila, maba ongkar sebaik gugla ongkar sebaik cibok, barang, ibi mal sabi nih, ibi mal bergerak ini, dia ntar kak. Kene kendam kabar habru zakai situ. Cile. Kud magur. Nah yar biasa setengah sih sana eke. Janjar bicara. Nengkero. Betul apa guys? Rea kan sih masuk bar dengan jir kata nama lama ya. Nah, sih Deh, mana tu? Pokoknya ni ke.
आयौ मोनबाय माथो बे आदैया जेखाइखौबो डाबल खानानै लादों दे नै माबायदि गुरो नुबाय महिलाफोराबो हाया लासिं सिं लाजियाखै नोंसोरो नाखौनो मोनाखै माबायदि गुरो नुवाखै केप्टेन हलानि आसोल मालिक गाहायखौ खिथिना नोंसोरनो नै बेयो मेन मालिक आरो बे फुख्रिनि बे जायगानि बे केप्टेन हलानि मेन मालिक बेयो नै गुंगुद गानलायग्रा रानि बियो रानि गुंगुद गानलायना ना गुरग्रा बैसो आयौ लन्दाय बांद्राय नङालै नोंसोरो गुंगुद गाननानै ना गुरनाय सोरखौ नुदों रायजोफोर नोंसोरो संसाराव नै जोंनियाव बिदि दङ गुंगुद गानलायनानै ना गुरग्रा सोरबा नुदों मा कमेन्टआव लिरनानै नुबा देन्जारखा बिसोरो आथिं गिदिर गिदिर लाना हाग्राफोरा खननै खनथाम गाबानो ग्लेम नुबाय नै बिदि हायो नाया नै ना ओइ बारलाय लोगो माथो आंथ' गैला गुराखै आं नुदों नालाय औ आंथ' गुराखै जेखाइखौनो गारनासो दोनबाय हनै बिसोरो जि गुरदों बे जायगायावनो ना गुरबाय थायो आरो जोङो दोलो हदायबो अखा हायनानै नाफोरा बुस'लांजोबबाय गैला जों मोनासैबा आं ओंखायनो बानानै गुराखै थाबायबायसो थादों बिसोरनि गुरनायखौ नायबाय थादों इलाय नै एंख्रब बा खनसेनो बेबायदि हायो नोंनियाव देन्जारलै नोङो ना गुरनायाव दोनो बेसारा गुग्लांखरलायनाय ना गुरदों जोब्बाय बेहा हिन्जाव दं मोनजागोन दां ओमफ्राय ना मोननायनि दख'ना लाबोनो होनायमोन आंखौ आं लाबोआसै गाबोन हायबाला लाना हायगोन आं र' ए गाबोन देवबारसो न' समबाराव हायबाला लाना हायगोन मानो सदला मा होनो बेखौ सदला सोर दिनाय सदला खोनसेराफ्रा मोननोदां जोंहा बायाखै नोंसोरो बेसेबांबा गोबावनि उनाव ब्लग बानायफिनदों आं लोगोफोर दिनै टाइम मोनाखै बरिं मोननायखाय ना गुरनो हायबाय नाखौबो मोनासै दा ब्लगखौनो बनायस्रानोसै होननानै बिदिनो नायाबो गैला मियाव दै गिदिर फैनानै नाया थांजोब्बाय बुस'लांबाय मालाय माबायावसो मा होनो सेन सानायफोरावसो जि मोनलाबायबाय मानसिफ्रा बाल्थिंसे गाहाम जि बुरजा मोनखाबाय बोथोरा जि मोजां जाबायलै बार सिउ सिउ जि मोजां बोथोरा जि बरिया ओमफ्राय बेयाव जोंनि बैनो आरोना भुटाना बै न' नुहुरनायानो गोजौआव न' नुहुरदोंना बै गोजौआव न' नुहुरदोंना बेनो भुटान ओमफ्राय नैबे गाहाया जोंनि इण्डिया जाबाय आरो जि मोजां जादों बोथोरा दिनै बारा सान्दुंबो गैया अखाबो गैया आंलाय नाखौनो गुरासै आं ओरैनो थाबायबायसो थाबाय बानानै माखासे इसेबां गिदिर दङ माहा ना हमबाय थानायनि गिदिरलाय बारु दै लोंबाय